चाइना आर्मिया अरुणाचलनि आपार सियां जिल्लानि लाइमोन मिराम थारनखौ चाइनाया इन्डियानो गथायबाय। सेन्ट्रेल मिनिस्टार किरेन रिजिजुआ गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों खौरांखौ होयो। मिथिहोनाय जायोदि मिराम थारन बिथाङा 18 जानुवारि खालिनो चाइनाया भारतनि गेजेरजों बानायनाय 3-4 किल'मिटारसो लामा जायखौ लुंटा होनना मिथियो बिनिफ्राय बिथाङा गोमादोंमोन। दिनै किरेन रिजिजुआ गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों खौरां होयो जे चाइना आर्मिया अरुणाचल बय मिराम थारनखौ इन्डिया फर्सनो गथायबाय होनना। इन्डियान आर्मि आरो PLA खौ गाहामै हगारनायनि थाखाय गोजोननाय बावो आरो बिथाङा मिराम थारनखौ मेडिकेल चेकआप खालामनाय जागोन होनना बुंथियो।